हेलौ लोगोफोर, नोंथांमोना बोरै दङ? मोजाङै दङ ना? आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै। ओमफ्राय लोगोफोर, आंनि भिडिअ हगारैनि जाहोनानो जाबाय आङो गोसायैनो लोमजादोंमोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो सोंबाय दं आरोना, आब' भिडिअखौ मानो हगाराखै? नेबाय थानो हाला, नायनो लुबैसोबाय होननानै। सरि दे लोगोफोर, आङो लोमजाना दंमोन आरोना, गोसायैनो लोमजादोंमोन। ओमफ्राय सासे आगैयाथ' बुंदों मा मानसिफोरनि सापर्ट मोनाखै नामा नों हगारनो बाबाय नामा होननानै बुंदों आरोना। ओहो, बेफोरबायदि जेबो नङा आगै। आं मानो सापर्ट मोना जानो आगै? आं सापर्ट मोनदोंथ', गोबां सापर्ट मोनदों। दिनै नोंथांमोना सापर्ट खालामनायनि थाखायनोथ' आं दिनै 40K कमप्लिट साबस्क्राइब खालामनो हाबाय आरोना लोगोफोर। थेंक इउ स' माच दे लोगोफोर। आंनि थाखाय 40K साबस्क्राइबानो गोबां आरोना। मा होनो, दाखालि आङो भिडिअखौ हगारखालिनो हराव लोमजाना थादों आरोना। आङो हरनि 12टानिफ्राय जोबोद गोजांदों आरोना। ओमफ्राय बिदिनो हरनि 1टायाव ओमफ्राय दोखो दोखो खर' सादों। ओमफ्राय आङो न'नि मानसिफोरखौबो रावखौबो फोजायाखै आरोना उन्दुलांबाय होननानै। ओमफ्राय आङो एकदम उन्दुलाङाखै, गाबै गाबैसो उन्दुदों आरोना। लाइफआव एसेबां बेफोरबायदि गोसा खर' साफेराखैमोन आंना लोगोफोर सानसेबो। जेनेबा सायो देनाय सायो, गोबां लोमजायोबो, नाथाय बै दिनखालि ओरैबायदि सादों आंथ' थैगोन रखमसो मोन्दोंमोन। थेवब्लाबो आं माने न'नि मानसिफोरखौ फोजायाखै आरोना। मुलिथ' दंखायोमोन, लाबोनाय दंखायोमोन। ओमफ्राय बिनि नेक्स्ट खालि आं सानदों मा मुलि जाबा हामगोन, नाथाय हामाखै। हरथाम मुलि जादों, नाथाय हामासै आरोना। ओमफ्राय बिनि नेक्स्ट खालि जानायावसो एसे मोजां मोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय मोजाङै हामाखै लोगोफोर, दिनैबो मोजां जायाखै। दाबो गुजुबाय दं, ओमफ्राय खर'फोरखौ गुदुं गुदुं मोनबाय दं आरोना। थेवब्लाबो माने आङो हायाबाबो बानायथारबाय आरोना लोगोफोर, खस्थ' मस्थ'यैबाबो। नोंथांमोनाबो भिडिअखौ नुवाबा सुखुवा, ओमफ्राय आंबो हरनो मोनाबा सुखुवा लोगोफोर। बेनिखायनो आङो हायाबाबो बानायथारबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर सोरबा सोरबि बुङो आंखौ ओरैनोसो बुङो नोङो होननानै। आं ओरैनो बुङा लोगोफोर, आं मानो ओरैनो बुंनो, नङा होमबा? सानसे भिडिअ हगारनो हायाबादि जोंफोरना बेसे लस जायो, जोंफोर कार्टुन बानायग्राफोरासो मिथिगौ आरोना लोगोफोर। मानो होनबा जोंफोरो बे टुइनक्राफ्ट कार्टुनखौ ना बायनासो बानायो। मास मोनसेयावनो 1650 थाखा होननानै बायो लोगोफोर। सानसे हगाराबा बेसेबा लस जाखायो जोंफोरनिया। दिनै बुंबाय आं लोगोफोर, नोंथांमोना बुंनायखाय गाज्रि मोननाङा दे, आं नंगौखौसो बुंदों। ओमफ्राय लोगोफोर, आं गासैखौबो बुङाखै दे, जाय जाय बुंदों बिसोरखौसो बुंदों। मानो होनबा आंखौ थगायो, नों ओरैनो बुङो, बेफोरबायदि बुंबाय आरोना, बुहुत बार बुंबाय। बेनिखायनो आंबो एसे बुंनाय जाबाय लोगोफोर, गाज्रि मोननाङा दे। आरो लोगोफोर, बयबो मानसिया समान नङाना। सोरबायाबा दुरबल थायो, सोरबायाबा जब्द थायो। आं मानसिया जोबोद दुरबल आरोना। माने खर'आनो दसेनो दसेनो सानो नागिरो, अबावबा बेरायनो थांबाबो सायो, अबावबा हाबा जानो थांबाबो सायो। माने बांद्राय खायसे जायगाफोराव थानो हाया आङो। खायसे जायगानिफ्राय फैबानो न'आव खर' साफैयो। ओमफ्राय बिदिनो भिडिअखौ बानायनो आंना मालाबा बिदिनो थालाङो आरोना। दे होमबा लोगोफोर, दाना भिडिअखौ नायलांदो, गाज्रि मोननाङा दे, आं बांद्राय बुंबाय आरोना। मा होनो, मालाबा मालाबा बुंनांगौ जायो, नङा होमबा लोगोफोर? नोंथांमोनाबोथ' दा मा जादोंबा मा जायाखैबा होननानै सानबाय दङ, नङा होमबा लोगोफोर? बेनिखायनो बुंनाय जाबाय आरोना। दे होमबा लोगोफोर, दाना भिडिअखौ नायलांदो दे। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बे मोस्रोम बाजैया आंखौ मा सानदोंमोन? जेनेबा आंखौ सिखावना होनो हागोन? न' हाया। मानोना आंखौ आइमोना फोथायखायो। आरो आङो उन्दैनिफ्रायनो सिखाव खावबोआखै। आंखौ उन्दैनिफ्राय खावबासो एसे सोख खालामगौमोन। आं उन्दैनिफ्रायनो जेबो खावखाया। अबसे दाबो खावामोन आं किसमिसनि सनाखौ, नाथाय फैसा गैयिनि थाखायसो खावनांगौ जादों आं। बे किसमिसनि सनाखौ खावोमोनबा आं बिलाइसिनो बोरै 10,000खौ दिहुनना होनो हागौमोन दिनै। सरि किसमिस गोसोम बन्दी, आं नोंनि सनाखौ खावफ्लांबाय दे, गाज्रि मोननाङा। गथ', नोङो आंखौ दखानाव थांनो लिंबाय थानाङा दे। थांनोबा हारसिं थां। गोसोम बन्दी दिनै बेयाव। दा बेखौनो लागायना होलाय बिमानो, मिथिबाय? दाखालि आइमोननि सिगाङाव मा होनना लागायना होनोमोन नोङो, हा? मा होनना लागायनायमोन? सनाखौलाय माथो नोंनो नायखादोंमोन ना, नायखायाखैमोनदां। नों नायनायनिफ्रायनो बिनिखायसो बुंदों आं। एकदमबारे नोंखौनो आङो। नों दाननिफ्रायनो लागायना होग्राना, हा? नों मानो एथ'ग्राब गाज्रि, हा?
साला थां बेनिफ्राय आंखौ डिस्टार्ब होना थां गावबागाव दखानफोराव आंखौलाय मानो लिंलाबायदों नों साला आंखौ दाखालि आइमोननि सिगाङाव लागायना होनानै नों दिनै आंखौ दखानाव थांनोसो लिंदों ना थां बेनिफ्राय आंनि नों आंखौ मानो रायबाय थायो गाज्रि गथ'फोरखौलाय रायखागोनानो आं गाज्रि नङा आं मोजांसो लास्टिंसिं गावखौनो मोजां होनना लासोदों दानिफ्राय नुवाखै माने दुगि थां बेनिफ्राय आरो बेखौनो बिमामोननि सिगाङाव लागायना होनाङा दे नोङाबा थांना थां सोमाना होजागोन आङो गोसोम बन्दी खोन्था खिथौ गोसोम बन्दिनो आंखौ दखानाव थांनो लिंफैयो गावजों न'सो थांफागोन आं नोंजों गोसोम बन्दी लासिंसिंनो आरो दाबो नों आंखौ दाखालि लागायना होबावदोंसै नोंखौ रागासो जोंना दंखायो आं गथ' खोन्था खिथौ साला जायखिजाया गाबोन बेरायनो थांसै गोसोम बन्दिनि सना फाननाय फैसाया दाबो 5,000 दंबावो आंनियाव थांनोसै ओमफ्राय गाबोनो बिटाव सनाजों गाबोन सानसे गिदिंहैगोन रु फन खालामदों मा खालामबाय दङबा माथो खबरखौ लायाखै हेलौ सना मा खालामदों माथो जेबो खबरानो गैया दिनै खामानि मावनांदों आंहा मा खामानिहाय बन सिनबाय दङ र' आङो सना नोंबो बन सिनो हाबा दङलै आनैनि फिसाजोनि आच्छा नंगौ नामा ओमफ्राय सना थु गाबोनो बेरायनो थांसै लुबैसोदों गाबोनो थौ सना नोंखौ लोगो हमैयाबो दिनैनि 20 दिनानो जासिगोन थौनाङा गाबोन पार्कफोराव बेरायहैनोसै फैसा गैया माथो आंनाव ओमफ्राय नों फैसाखौ मारै टेनसन लाबाय थायो आं थानायावनो आंनियाव दंखायो 5,000 5,000 दं नामा जागोन दे सना जागोन गाबोनो दोखो बेरायनोसै ओमफ्राय दोखो जाखागोन गाबोन जेबो जाखाना फैनाङा न'निफ्राय जोंहा थांनानै दोखो जाखानांगोन दे होमबा सना दा दोनथ'नि ना आं बनखौ सिनग्रोनि र' ओमफ्राय गाबोनो थाब थांगोन ओमफ्राय माबासोआवनो थांगोन 9थासोआवनो 9था नङा दे 10थायाव आं ओंखारग'नो हानाय नङा मानो होनबा आंना सिखारनायावनो 8था 9था जाखायो दे जागोन दे बादुलि साला नोंजों हाबा जाबासो बादुलिया खारगोन आंनिया दा खारथ'आ दे दे गोसोम बन्दिनि सनाखौ फाननानै आंहा जोबोद खामानियाव फैबायहाय गाबोन सनाजों गिदिंनो मोनसिगोन ज'नो साननानैनो जोबोद खुसि मोनथारबायहाय आंबा नुदोंना माबायदि हौवा दै सरना गालांनो होदोंमोन आं दैखौ सरालासिनो सगावसो थांलायबाय बै मैगं बेफारि हिनजावखौनो नायनो थांलायबाय खोना पापिया फैथों दै सरनो थिननायावबो सराखै फारसेनिफ्राय आंनो मावनानै जाहोयो दैल'खौनो सरनो हायाखै बियो पापि हौवाया आरो आबा सेलब्रायनि लंपेन्ट गस्लाफोरखौबो सुनो होदोंमोन बेखौबो सुवाखै बेथो माने ओरैनोसो बिफा जागारदों जेबोखौनो मावनो हाया बिफा मानो जागारदोंलै जि सुना होनो हायाबा आंथ' सानफ्रोमबो थिनाना सुनो मालाबा थिनो बेखौबो बायो बेथो आइदै खामानि मावै सिङानो गैला आंहा फारसेनिफ्रायनो मावनांगौ फुंनिफ्रायनो सिखारनानै गावसोरनिया जानायल' आइदै सिंखौनो दबनाय रखम मोनबाय आङो इसोर आइदै गैया नोंसा आफाया सगाव थांलायबाय दै सनो थिनदोंमोन आङो बेखौ सरालासिनो थांबायसो सगाव आरो नोंनि जिखौबो सुनो होदोंमोन बेखौबो सुवालासिनो थांबाय माने जेबोखौनो मावनो हाया नोंसोर नोम्फाया खालि सक नुवाखै सिङानो दबलायलांबाय आंनिया खामानि मावै सिङानो गैला थेवब्लाबोसो नोंसा नोम्फाया जेबोखौनो बुजि मोना मा खामानि मावनो दङ आं मावनि दे माबा आयै आं आंनि जिखौ सुना लागोन दे नोङो जिरायहैथां आयै नों ओंखामल' संबाबो जागोन दे आं जिखौ सुना लागोन आयौ आबा इसोर नाङा दे आबा नाङा दायो नोंसा आफा फैबाथाय आं सुनो होगोन आंनि लोक्षि फिसा आफाया दानो फैनाय नङा खोना आंना जिफोरा राननाय नङा माथो आयै नाङा दे फाथो रानाबाबो जेबो नङा दे दंखायो होमबा आङो दैखौनो सरना होनोसै आयै नोंनियाबो सिङा सादोंबा नाङा दे आबा नाङा नोम्फाया फैथार' नोम्फाया दंखायो एसे दै नाङा नों जेबो मावनाङा नों गथ' मानसि नुदों नोंनो आंनि दुखुखौ बुजि मोनो आंनि सानाय सुनायफोरखौ नोंनो बुजियो नोंसा आफायानो जेबो बुजि मोना आंखौ पापिसो आफाया होमबा मानो बेफोरबायदि आयै आफाया नोंखौ मानो अना औहाय आबा नोंसा नोम्फाया मानो बेफोरबायदिबा सिगां एसे मोजां मोनानो दा आंखौ एसेबो फैला बुरैनायखाय बाराबाथाय नोंसा नोम्फाया आइ गोदानसो लाबोसिगोन खोनाहाय आं लाबोनो हो आफाखौ आइ गोदान नाङा आंनो नोंखौसो नांगौ आयै आइ गोदान
हाबा आइ गोदान लाबोबाथाय आंखौ सैनाय नङा थर' आंखौ होखारहरगोन नोंखौबो अननाय नङाहाय आइ गोदाना बिमा गदायफोरा मोजां नङा बिमा असे बायसि जाया मोनथिगौ ना आबा नोंसा आफायाबो लाबोसिगोनसो खोना आइ गोदान बेनिखायनो आंनो मोनसे खामानि मावना होआ सिगांबा होयोमोन ओहो आं आफाजों दायो रायज्लायगोन आं आफाखौ आइ गोदान लाबोनो होआ आं सोंगोन नोंखौ मानो अना होननानै नाङा दे आबा नाङा आं दङना आं सोंगोन दे थाङाबा थां नोङो न' सिङाव थां इसे फरायै थां जागोन दे होमबा आयै नुदों नावमान गथ'आनो बिमानि खस्थ'फोरखौ बुजि मोनदों बै पापिया मैगं बेफारिजों लाइन मारिनो थांलायबाय आखायाव 500ल'सै बे 500 फैसाखौ लानानै अबाव थाङो दा जोंफोरो आखायाव जुदि एसे बुरजा फैसा थानायमोनबा रुम भारा नागिरनानै थानो हागौमोन दा 500ल'सै बे 500जों बोरै रुम भारा थानो इसोर माबा मोनसे लामा दिन्थि नङाबा जोंफोर आलाय सिलाय जागोन सोरबाफोर रुवाथि नागिरबाबो थाहैगौमोन आं मा जागोन दा जोंफोरो ना बेफोरबायदिनो थैलांगोन जोंफोरो ओजों आरो अनजालु आदाया जोंफोरखौ नागिरगासिनो खोना आं दा मबाइलखौबो अनखौनो खालामनो हाला राखावसिखौसो खेबसे खबर लानांगौमोन आं आदाया जोंफोरखौ नागिरबाय दङ नामा होनना सोंनांगौमोन दाबायसेयाव आदाया जोंफोरखौ नुनांगौबा आंखौ दोखो बुखागोन आदाया ओमफ्राय राजाखौ लांखागोन गथ'नि गाइखेरखौ जेनथेन बायनो हाबाय देनाय नाथाय बेनि उनाव माजों बायगोन ओमफ्राय दा जोंफोर मायाव थागोन गोजांनानै थैनांगोन माथो जोंफोरो बेगाबो गांसेल'सो कम्बल दं मोनथिला दे आरो मा जाबावगोन बेखिनियावनो जिरायनानै नेबाय थाथ'नोसै आं माथो सिख्ला सासे जिरायफैबाय नङाबा बे सिख्लानि मबाइलखौ दसे बिथ'नानै राखावसिखौ फन खालामनि र' राखावसिनि नाम्बारखौ गोसोआवबो दंखायो र' आब' सोरखौ बुंदों आंखौ बुंदों नामा आब' आंखौ आब' होनदों गावगायासो देरसिन खोना आंनिख्रुइ खिथुनो आब' नोंनि मबाइलखौ मोनथ'गोन ना मबाइल आंना मबाइल गैयाहाय मा आं मबाइल लाया मोनथिगौ ना ओमफ्राय सिख्ला नों आंखौ मानो आब' होनना बुंदों हा नोंसो आंनिख्रुइ देरसिन जागोन नों गावगाया हायथुथुनो नों हायथुथु गाहायखाय नोङो गावखौनो गाव उन्दै सानना लादों नामाहाय बुंफ्लांबाय आंखौ गाज्रि मोननाङा दे बिनानाव बेबाय जादा मादा आंखौ आब' होननो फैनाङा दे मा आंखौ गोजौखाय नोङो आंनिख्रुइ गावखौनो उन्दै सानना लादों नामा हा बाथ्राफोरखौ एसे सानै हनै बुंनांगौ मिथिबाय आं खिन्थु सोंबाय दे आंखौ आब' होननो फैदों नोङो नोंथ' हाबा जानाय बावसो खोना न' गथ'बो लालायदों माथो गथ'बो बामलायदों ओहो बिनानाव आं हाबा जायाखै बियो आंनि आदानि फिसालासो जियानो जाया मानो नों आंखौ आब' होननाङामोन मिथिबाय सिख्ला नोंनि बैसोआ बेसेबांहाय नोंनि बैसोआ बेसेबां बुंनाय 20 मा नों दासो 20 बोसोर आरो आयु आंनो 23 बोसोर जाबाय नों दासो 20 जागोन आरो नों खमसे खम 28 जाबाय ना आयथु लावदुदुम खर' गिदिरनो नों गावखौनो गाव साला दासो 20 बोसोर होननानै लादों आयु लाजिसोबायहाय आं बालि नोङो 29 बोसोरसो जाबाय मिथिबाय नों दासो गावखौनो गाव मानो दासो 20 बोसोर होननानै लादों हा ओहो आं 29 बोसोर नङा आं 20 बोसोर लेदे नों बुंबानो जाया आं मोखां नायबानो सिनाया गथ' मानसिफोरनिखौ नोंलाय गावखौनो उन्दै खालामना लानालाय मा मोनगोन देनाय हा लाजिबायसो आं नों लाजियाखैबाबो आंसो लाजिदों मिथिबाय आंनो 24 जासिगोन 2 मास मोनसेनि उनाव 24 जासिगोन आरो नों आरो दासो 20 जायो आरो सोर फाग्लाया बुंनाय मानसियाबा मानि दुखु बियो आरो बैसोनि नांज्लायबाय दङ आं मानो आब' होनना बुंफ्लांनाय आंबो गावखौनो गाव जोबोद उन्दै सानना लायो खोना मानसियानो माबायसि दे नानि आंखौ निमाहा होबानो जाबाय आं नोंखौ आब' होनना बुंफ्लांबाय सरि बुंबानो जायो नामा नोंहा मा एसेबो साननाय गैया नामा हा नोंहा मेलेम गैया खर' माथायाव खर'आव जुदि मेलेम खम जादोंबा बै किउ माखनफोरखौ जाबानो जाबाय हाला आं बेखिनियाव बाल सिख्लानि खाथियाव मबाइलखौ हराव दोनफ्लांखां
नोंनो मबाइल होनो आं दरखार गैया। राय नोंसोर गासैबो रायजोफोरखौ जेसेबां हागौ जोंफोरखौनो राय। जोंफोरनि अनगा सोरखौथ' रायबावनो हानो नोंसोर? अनसाय जोंबो गोबाव सम जिरायथारबाय। थांथ'नोसै बेनिफ्राय। फैसा? सोरनि फैसा एसेबां मानि बुरजा? बै सिख्लानिथ' नङा। ओइ खोनासंनाय। आगै आयौ थांबायसो माथो सोरबा सेंग्राजों बाइकआव गाखोना। आगै खोनादोंना खोनायाखै? आयौ माथो बेंगिथारबो खोनायासैयानो। दा मा खालामनो दिनै? दाथ' बे सिख्लायाबा अबेनि अबाव लोगो मोनबावनो आरो। एसेबां गाबख्रबबाय खोनायासैयानो बेंगिया। माथो खालामबावनो आरो आंनो लाना दोनथ'नोसै दे आरो। आंखौलाय माथो साइसथार नुयोलै। आं साइसथारखायनोथ' सेलबारा आंखौ लोगो जानो फैबाय थायो गथ'आ। गथ' मानसिफोराबो साइसफोरखौसो नागिरो लोगो जानो। आयना बायलाला आयनाखौनो नायबाय थायोना। गोदानबो लाबोआ। आयना गंसे बायना लाबोआ। बिमायाबो माबायदि बिमा? फैसा बिबाबो फैसा होआ। आयनाखौबो बायना लाबोआ। मेथाइ बिदों मेथाइबो लाबोआ। गोथावबो मोनजाथा। आं दावदै जानानै बेसेबा गोथाव मोनो। दावदैखौनो लाबोआ माबा। दावदै दैनायालाय खै थाखा लागोन दे? बन फाननो लाङो। मालाबा मैगं थाइगंबो फाननो लाङो। हाजार मोनखायो। थेवब्लाबो लाबोआ। आंखौ अनायो आया अनथावा। जायदम ओंखाम जाबायना जायाखै नोङो? आयै नों सफैबाय। लाबोदो चावमिना जानोसै। गैया चावमिन लाबोनोनो फैसायानो थोआसै। नोंनो मेगि ना मिमि पेकेटसो लाबोदों आं। मा? मेगि लाबोदों नोङो आंनि थाखाय? बेबो पेकेटसेल'? नोंखौ आं चावमिन लाबोनो होदों। मा मेगि लाबोग्रा जाखो नोंलाय? गैयाहाय फैसायानो मिलायहैयासै। न'आव जानाय थाव गैया थोबसेबो। जानाय थाव लाबोबाय, दालि एसे लाबोबाय। खालि जानाय थाव, दालि, माइरं बेफोरखौनो लाबोबाय था। ओमफ्राय आङो मेगि माबा चावमिन बिनायखौबा चावमिनखौनो लाबोआ। खालि फैसा गैया। गुबुननि बिमा बिफाफोरालाय उनाव फैसा मोनो। नोंलाय मानो मोना? जायदम नों खिन्थु बांद्रायबाय दे। खुगाया नोंनिया खुगाया। हामगौ बिमाखौ बेफोरबायदि बुंनो? हो? बालि मानोथ' चावमिन लाबोआ? बाल मानसि। आयु नों बांद्रायथारबायहाय बेथो। नों आंखौ सोबाबावदोंसो। मा खालामगोन नों आंखौ हा? बुगोन बु अख्रा गथ' साला। क्लास 6 मोनलायलांबाय। थेवब्लाबो नोंनि गथ' गोरलैनि आखल आखुफोरानो नोंनिया सोलायनो रोङाखै हा? साननैसो बावबा सिख्ला जासिगोन, हाबाखौनो जासिगोन। थां नोंनो जायो थां हाबा। जायदम नों आंजों बुजाबावनो लुगैदोंना हा? खालि बुनायल'। मेथाइबा लाबोनो हाया? फैसाबा होनो हाया? दाखालैबो आंनि लोगोआ आंनो 10 थाखा होनायखायसो आङो गारियाव फैनो हाबाय। नङाबा एथ'गाब गोजान आं थाबाय फैनांगौमोन। साइकेलबो गैया, बाइकबो गैया। बाब्लियाबो थाङाबा आं इमान गोजाननिफ्राय थाबायबोनांगौ। खुगाया नोंना मोजां नंला दे। आंजों बुजाबावगोन नोङो। बेनिफ्राय थां बिजाब नाय थां। नङाबा आंजों बुजाबाय नोङो। माबासि गथ' नुदोंना बिमानि नाम खारिदों। र' नों खारिबावनाय नोंखौ आं एबार मान जाहोगोन। बुथारिखाय बांद्राय लायबारिगासिनो र' नोंनिया। नोंखौ आं ओरैबायदि बुगोन ना मालाबा। बिमानि नाम खारिग्रा लासि गैयै गथ'। दानिफ्रायनो फैसानि थाखानि नांज्लायनो फैयो। आरो देरबा दंबावोसो। बेथो बिमानिनो लाथारदों खोना गथ'आनो अख्राथारलै। आं खायसे बुवा दिनैसो सोबाबाय खोना आं। थेवब्लाबो लाजिया सोबा जाबाबो नुदों। आंनि नामखौसो खारिबावदोंलै मैथास्रि होननानै नुवाखै? एसे सयफ गथ' मारलै। मालाबा ओरैबायदि बुगोन आं।